बै समाव एसे नुफामाफाबाबो रायजो राजा नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दा जोंहा कसुगाव खामारपारायाव मोनसे गोजोनथाव खौरां। दा बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय हिनजाव गोदान मोनबोबाय आरो हिनजाव गोदान मोनबोबाय। दोनफैग्राफोरखौबो आङो दिन्थिलांगोन लासै लासैनो एसे साहा लोंग्रोदों। हिनजाव गोदान दोनफैबाय दतमा दुमब्रिगुरि गामिनिफ्राय सोमखोर बसुमतारी सोमखोर बर' जोंनि कसुगाव खामारपारानि सोमखोर बर' बिथांनियाव हिनजाव गोदान दोनफैबाय। दा हिनजाव गोदाना मोनायावनो दोनफैबाय नायनाय आरो हरखाब हाखु दाखु नायनाय। दानि दिनावथ' गोबाव दोनजालाबायाना रायलायनानै मा जायो मा बेरो। ओंखायनो जोङो दिनै मोनाबिलियावनो नाजावबाय आरो बेवहाय जोंनि खामारपारा गामिनि रायजो राजा बिथांमोनजों सावरायलायनानै गाबोन फुंनि 9 बाजियावनो जोंनि कसुगाव ब्रह्मपारायाव थानाय ब्रह्म मन्दिराव गोथार जुलिखौ होनाय जागोन। दा बेनि थाखाय थाग थियारि खालामबाय रायजो राजा बिथांमोना बयबो दङ। बानलायनाय माखासे नियम खान्थिफोर दंमोन नालाय दा बेखौ हरखाबै जानायलाय हरखाबैनो बाननानै माबा मोनसे सुबिदा खालामनानै होनाय जाबाय आरो। दा आङो दिन्थिलांगोन साहाखौ लोंखाखैना दाबो साहा लोंफुबाय थानाय अजा नैबे बिनानाव अजा दोनबोनाय जाहैबाय हिनजाव गोदान दोनबोग्रा हिनजाव गोदानखौ दोनबोग्रा ओमफ्राय नैबेबो सासे बिनानाव सासे बेबो बिनानावसो जायो जोंहा बोराय बुरै बे नाय केमेरायाव नाय एसे हिनजाव गोदान दोनबोबाय दतमा दुमब्रिगुरिनि बालांगा सेरावनो देनांफोर माबाफोर लोखि फुजाफोर जायोबा बालांगायाव बिसिनाव हाबैनानै एसे दैफोर लोंहैनो हागोन आरो जोंहा हिनजाव गोदानखौ नायनोसै एसे बे समाव फारि फारि दिन्थिलांगोन जोंनि बाजै आं बाजैजों मालाबा भिडिअ लाबोगोन मोनसे समाव सानसे समाव आरो सम मोनाखै बाजै जोंनि बाजै औ बाजै नामखौ दोनथ'ला। ओमफ्राय हिनजाव गोदान जोंनि बिहामजो जायो आंनिहा बिहामजो सोमोन्दो जायो खुलुम जाखांबाय हिनजाव गोदाना बेनो आरो दा जोंनि गुरु मान गोनां गुरु जाहैबाय जोंनि गुरु गामिनि गार्जेनफोर गामिनि बिखुनजो जाहैबाय जोंनि बेबायदिनो नोंसोर नङा दसे गामिनि रायज्लायनायखौहाय क्लिप 5 सेकेन्डसोनिखौ लादो क्लिप खेबजोबखाबाय बिसोरखौ खेबफानांगौ फुंबिलि नै जा खेबजाबाय ज' खिन्थाहरदो बिसोरनोबो खिन्थाहरदो नङालै आं खेब जानायखौ होनदा खिन्थाहरदो बे आंनि माबाखौ नोमबाजैखौ खिन्थाहरदो रा औ नाहरदो खेबनांगौ गामिनि हिसाबै गामिनि गार्जेनफोर बयबो जमा जाफैदों। हिनजाव गोदान फैनाया गोजोननि बाथ्रा नालाय बेवहाय उन्दै गिदिर बोराय बेन्थ' रायजो राजा बयबो ज' जाफैबाय। नार्जारिखौ मोखाङाव एसे सेरना लालाय थसा नोंनि मोखाङाव एसे नुथों। नार्जारिया बाननायनि रायजो राजा बिथांमोना दान होफैनाय बाननाय गाबोन हाबानि थाखाय जगार खालामनाय माखासे बाननायनि लिस्टखौ नार्जारि बिथाङानो दायथ' लादों। दे र' फैबावगोन मानसिफोर दुखुनांथाव खोमसिखाय दिन्थिजोबनो हानाय जानाय नंला।